खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। मेघालयनि तुरा डिस्ट्रिक्ट मेटारनिटी एन्ड चाइल्ड हस्पिटालाव डक्टरनि मोनसे टीमा 24 केजि टिउमारखौ सासे हिन्जावनि उदैनिफ्राय अपारेशन खालामनानै दिहुननो हायो। काजिरङा नेशनेल पार्कआव माखासे गाज्रि मानसिफोरा मासे जो गान्दाखौ बुथारनानै बिनि गंखौ लानानै थाङो। गान्दानि गोथै बडिखौ दिनै सनिबार फुङाव मोननाय जादों। गान्दा बुथारनानै बिनि गंखौ लानानै थांनाया 2020नि बियो थार्ड इन्सिडेन्ट। आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनै सनिबार फुं 5:26 AM आव 3.5 मेग्निट्युडनि बांग्रिं मावदों। बलिउडनि एक्टर अभिषेक बच्चनआ मुम्बाइनि नानावती हस्पिटालाव 27 डेज ट्रिटमेन्ट लाखांनायनि उनाव दिनै कर'नानिफ्राय बारग'नो हाबाय। ब्लुमबार्ग बिलियनार्स इन्डेक्सनि मथेबा रिलायन्स इन्डास्ट्रीनि चेयारमेन मुकेश आम्बानीआ वर्ल्डनि फोर्थ रिचेस्ट एबा माहाजोनसिन जानो हाबाय। बिनि नेट वार्थआ $80.6 बिलियन। वर्ल्डनि बयनिख्रुइबो माहाजोनसिना एमेजननि CEO जेफ बेजस, बिनि नेट वार्थआ $187 बिलियन। केरालानि फ्लाइट क्रेशआव थैनाय नाम्बारा बारायनानै गासै सानै पाइलटखौ लाफानानै 20 जाबाय। सानै पेसेन्जारखौ कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव CISFआ गावसिनि 50 जन CISFफोर जाय रेस्किउ अपारेशनाव इनभल्व दंमोन आरो बिसिनि फेमिलिफोरखौ सेल्फ क्वारेन्टाइन थानो थिनदों। महाराष्ट्रनि पुलिसफोरनाव दासिम 10,000निबो बारा कर'ना पजिटिभ मोनबाय आरो बिनि गेजेरावनो 114 जना थैबाय। रासियानि डिपुटि हेल्थ मिनिस्टारनि बायदिबा वर्ल्डनि फार्स्ट कर'ना भेक्सिनखौ बिसोरो 12 आगस्टआव दिहुनगोन। बिसिनि भेक्सिननि ट्रायलआ दा फाइनाल स्टेजाव दं। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।